चिरां जिल्ला सान्तिपुर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिया 37थि बोसोरारि माइनाव लोक्षि गार्जा फुजाखौ साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंदों। लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजाजों सायख'नानै दोनजानाय मानगोनां गावबुरा आरो बे लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायसिम आंनि गोसो गोरबोयै खुलुमहरनाय थाबाय। दा आंखौ हांख्रायनायलाय बे फोरबोखौ खुंनो थाखाय मैया मोनाबिलि समाव बिथांमोनहा हाबसा उदार होदों। फार्स्टआव उद्रायग्रोदों। उद्रायनाया जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमा गोथार जाग्रोनांगौ। गोथार जानानैसो जोङो फुजाखौ होनो हागोन। बेवहाय बर'दुरि हारसादुरि बेवहाय आरो हाबसा होबावबाय। मैया मोनाबिलि समाव हाबसा उदार दर्शन खालामबाय। बर'दुरि हारसादुरि दर्शन खालामनानै होमबासो जोङो बै न'खराव बर'दुरि हारसादुरि सालामि होनो हाबाय। सालामि होखांनानै मोनाबिलि समाव बे समाव दाउसिन दाउला थांनाय समाव जोङो आरजिफैबाय। आरजिनायाव बे गारजासालियाव थुंग्रि जरा साखि दोनफैबाय, दाउदै जरा गय जरा साखि दोनफैबाय, माइरं दनसे साखि दोनफैबाय, थामा लथा जरा साखि दोनफैबाय, अर देवारि गासा सावनानै साखि दोनफैबाय आरो धुप जरा सावनानै साखि दोनफैदों। दिनै समायखेरा लांलांदों बर'दुरि हारसादुरि समायखेरा लांनायखौ दिनै रामराथि फैनाय लोगोसे बिथांमोना बर'दुरि हारसादुरि जानागुरुखौ लानानै दिनै बहर फुजा फोलायबाय। बे बहर फुजा फोलायनायाव बर'दुरिया बर' मोदाय फारियै दाउसा हालि हालि बुजायलांबाय फारि फारि। दिनै बेवहाय बहर फुजा फोलायनायाव हारसादुरियाबो हारसा मोदाय फारियै फारौ हालि हालि दाउसा हालि हालि बुजायलांबाय फारि फारि। दा बे बुजायनायनि फारियै मोदायनि मुंखौ आं फंनैसो बुंलांनि। दिनै माइनाव गार्जा, बे लोक्षि गार्जाखौनो माइनाव गार्जा होनो। बे माइनाव गार्जाया जाहैबाय बिमा लोक्षि, बिनो बोर हरगोन। दा बिमा लोक्षिजों लोगोसे ओरै मोदायखौ बुंलांसै आं। बोराइ बाथौ, बोराइ बाथौनिफ्राय लोक्षि गार्जानिफ्राय बोराइ राजा, जोमोम बोराइ आरो जोमोम बुरै। बाव माइनाव बोखांगोन। बिनिफ्राय ओरै खोलाहा थांबाय मोदायफोरनि मुङा सान गार्जा, सान होबाय आरो मे मेसा खखसा राबा राबा हिरासा जुगि जुगि देसुलि देबागन बाग राजा आथार' सान्थि कुबिर चकर आरो गुबदाबारि गुबदाबारिखौ जोङो बेखौ बर'नि मोदायाव होबाय। बेवहाय आइ आरो आफा दं बेवहायबो। दा आरो साहानि मोदायाव जाहैदों हारसानि मोदाया महादेव फारौ नारसिनदों। फैदामाव फारौ हादों आरो बरमानि बिसुरि बाव फारौ हादों आरो गसाइयाव फारौ हादों। बामोन दुर्गा बाबाजि बेवहाय जोङो फारौ हगारदों आरो सिखोना राजायाव फारौ हादों, सयनासि बाबाजियाव फारौ हादों, आगदारि फादुरि बेवहाय दाउसा जरा हादों आरो गनेश ठाकुराव जोंहा दाउसा हादों। दा बेखिनि मोदाया बिसिना आरो गुबुन गुबुन गामियाव आलदा आलदा भाग दं, गार्जानि मुं दं। बेवहाय सोरनाबा तुलसि मोनसि गार्जा दं आरो सोरनाबा नारासिङा गार्जा दं आरो सोरनाबा गलाखाथा गार्जा दं। दा बेफोरबायदि गार्जा दं आरो गामि लायै लायै। दा ओंखायनो गामिखौ लायै लायै बे दैमाया जेरोखोम नाम, बै दैमाया दस्रा नाम, बै दस्रा गामि बे नामजों गोरोबनानै गार्जा थायो। आरो गार्जाया सोब गार्जाया एखे थाया, गामि दरसे नामाबो एखे थाया। दा ओंखायनो मोदायफोराव दैमा दैसायाबो एखे नाम थाया, माने गुबुन गुबुन नाम थायो आरो। दैमा दैसायाबो गुबुन गुबुन नाम थायो, गार्जानि मोदायफ्राबो गुबुन गुबुन नाम थायो। दा बेखिनिखौ आङो बुंनानै दोनथ'नाय